मा आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय। हेलौ गरमथारना रायजोफोर दे आखाइ खबनानै हो बयबो। आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय। मा आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय। समायना आगरा मादि फोरमायनो सानो आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय। सिमाङाव सावगारि महरैल' जानानै थानांबाय सावगारि महरैल' जानानै थानांबाय। फागुन बोथोरा बारलांबाय गोसो गोरबोआव सोरबा जोहोलावनि गोदान सिमाङाव सावगारि महरैल' जानानै थानांबाय सावगारि महरैल' जानानै थानांबाय। गाखोमायो हारसिङै गोसोनि खोथाखौ फोरमायस'हायैयाव गोसोनि खोथाखौ फोरमायस'हायैयाव। मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय। सिमब्रे खाङो आजोलि बैसोआ मिजिं गोरबोआ गावलांबाय बैसाग दाननि सिमब्रेनाय बार बायदि सिमब्रे सिमब्रा सोलेरा सिमब्रे खाङो आजोलि बैसोआ नागिरो फोरमायनो अन्नायनि हाबिलाखौ आं गोनो गोनो
बिलाङो आंगो लोगोनो मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय समायना आगरा मादि फोरमायनो सानो Thank you. Video ko na rin tagay sabi ko, presento.